Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बालाजी टेम्पल खाथियावहाय मोनसे एक्सपो जागासिनो। बेवहाय मा मा दङ बेखौनो चेक खालामनो थांगासिनो आङो। ओरैनोथ' विन्टारा थांखाबाय, विन्टार सिजोना। अब्लाबो आं ब्लेंकेट गोदान बायनानै जोमनो लुगैदों। गरम दिनावबाबो आं ब्लेंकेट जोमना उन्दुयो। Ay, sana na. Ay, kulay. Ano lang, sana na. Dala. Ay, buko pa nang kumabo. Rula lang, may ba? Rulay! Ang manjika dabong day. Ronung ko na loy. Ang minamit na manjika daday. Maniya na माखासे सानैसो मानसि दङ आरो जेनेबा गड प्रमिस जाबाथाय भगबानखौ फार्स्टआव निमाहा बिलायलायो आरो ना। ओइ भगबान आं हले नोंनि कसम जानानै थगायनो थांगासिनो दे, सरि होनना बुंलायलायो आरो ना भगबानखौ। लावदुमानो बुङो बेबायसा गड प्रमिस जासिगोन ओमफ्राय थगायो इयो। इदि होनना बुङो, ओइ भगबान आं नोंखौ थगायनो नागिरदो दे, प्लिज हामा मोननाङा आं गड प्रमिस जानो नागिरदो होननानै माबा मोनसे सोंबाथाय गड प्रमिस, ओमफ्राय आंथ' सानसिगां हसा खोथा बुंदो होननानै इमान हामा थांगासिनो दायो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो आंबो एसे कमला जाबाय थानोसै। कमला लाबोफादो नै लावदुमा क'क्राझारनिफ्राय जानोसै खोना माबानिफ्राय मानिफ्राय फैनाय कुरिगाव कारिगावनिफ्राय गोथावानो। नानिनिया माथो थरायदो, इनि माथोखौ खोनासंदो जि मिनिथावना जादो। देलाय नानि लाबोलाय। नानि मा मैगं जानाय? दालि। ओमफ्राय फुलकबि भाजि। ओमफ्राय मा खबर? माथोआ बिनिया मा बायसा जादो? नै एक्सप'आ फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जादों बे एक्सप'आ, ओमफ्राय 22 थागोन आरो फेब्रुवारिनि। स' नोंथांमोना फैबानो जाबाय टाइम दिहुननानै ना मा होनो। ओमफ्राय बे जाहैबाय जायगाया माबायाव बालाजी टेम्पोलनि खाथियावनो ISBTनि। आरो जाय मिथिग्राफोराथ' मिथिखागोन, मिथियैफोरा फैबानो जाबाय, खेबसे नायबानो जाबाय माबोरै मा दङ। 30 रुपिस ओमफ्राय मास लानांगौ। मास परिधान itu एन्ट्रि फिसा 30 रुपिस, ओमफ्राय माबा मा होनो मास लानांगौ। मास नङा मास। दानथ'दो दे। तिनटा दियक, तिनटानो 3 Dasani sinifrai bunangguau Kugayau tafina giding fina lama Bersebara megon serje Asi bilayau som sanai Mana bunanggu ku bunga hayaan Nengku kemanai ni Nay mana ang rifi banai barza fidena angni seda.
ओमफ्राय नै बेयावहा जि मोजां मोजां मिनि टयस दंमोन ओमफ्राय आरो डिफरेन्ट टाइप्सनि माने पेनफोर दंमोन आरो रज पेन स्पाइडारमेननि मानि गथ'फोरनो लांनानै होयोबा जि मोजां मोनगोन गथ'फोरा आरो सोरबा गथ'फोरखौ लानानै फैयोबाथ' इयाव डेन्जार बायजोबखानो नागिरखागोन दै ओमफ्राय आरो दङ बिथिंहाय बिजाबनि मेख्ला सादरनि ओमफ्राय थांनाय लोगो लोगोनो नुबाय आङो सालवार आरो कुर्तिफोरनि बियो मा बौटिकमोनथाय बावबाय आङो मोजां मोजां दंमोन आरो बेयावहाय ओमफ्राय आं नायदोंमोन आं लानो सानदोंमोन आरो नायबायबो थादों बबे समाया नायनो र' ओमफ्राय जोङो फैयै फैयै नायबाय नैबे आइरनिं होनायखौ आइरनखौ बिराद मोजां बियो मा होनो आं दाख्लै सोंनायावहाय 3000 ना मा होनदोंमोन आरो ओमफ्राय बेवहाय एसे खमावनो मोनदों माने आं सोंनाया ब्रेन्डेडमोन ना ओमफ्राय बेथ' माने अकिरा ना मानि ओमफ्राय इयावहा प्राइसआ लिरनाय दङ 2000 आरो 1700 ओमफ्राय आं लानायावहाय आंनो 1500आवनो हरबाय आरो मा होनो बेखौहाय नै बेबायदिनो होजायो आरो आइरनिंखौ ओमफ्राय बेजों जिथु मा होजायो आं बेखौ लास्टाव बुंना होनसै दे बारादों मैथला नै मोजां मोजां जादोंना जि मोजां मोजां दंना इयाव जोंनाय रुको हम देखते बिराद मोजां मोनदों खोमा बेयाव 이건 뭐가 안 되나? This skirt है Lema. मार डेन्जार हाना देखाय नुवाखै नोंथांमोनाबो जुदि मैगं हानो रोङाबाथाय लांफैबानो जाखाबाय फ्लेवर्स है आइसक्रीम का मिल्कशेक के लिए इंस्टेंट फ्लेवर्स है कुछ भी तो नहीं है ये तो डिफरेंट आइसक्रीम फ्लेवर यूज है लोग नहीं
मैडम टेस्ट करो देख लो आपके लिए लोंना नायनो वाह गठाओ ना क्या है मतलब ये कैसा पाउडर आता है मैडम हाँ। जस्ट इसको मिल्क में ऐड करना है आपने 1 गिलास प्लेन मिल्क 200 ml 2 चम्मच इस पाउडर का डाल के मिक्स करना है रेडी होता है शुगर डालने का जरूरत नहीं आपको हॉट में कोल्ड मिल्क में दोनों में यूज कर सकते हैं इसमें डिफरेंट फ्लेवर आएगा देखिए इधर ये पानी पूरी मीठा पूरी का मसाला आएगा ये जलजीरा मसाला आएगा ये पूरा कंप्लीट किट आएगा ये पूरा कंप्लीट किट आएगा इसमें 45 पीस पूरी आएगा तीखा मसाला मीठा मसाला इमली खजूर इमली मसाला नानिनि हाबानि थाखाय बिसना नायखाबाय जों दायो नानि नोंनि हाबानि थाखाय बिसना नायखाबाय नानिखौ जाय हाबा लायो बिनि थाखाय बिसना ओमफ्राय सफा ओमफ्राय माबा माबि एकदम फ्रियावनो हरजोबखागोन आरो आंखौ मिनिथावना नुदों ना एसे लानायखौ माने आं देलायबाय थादोंमोन आरो ना माने फैयाव फैनायनि प्लेनिं गैयामोन ओमफ्राय लावदुमा बुंबाय एक्सपो जादों थु थांदों होननानै फैनांबाय आरो उपाय गैया नायहरदो दे आं मार जयै जयै नायबाय थादों इयो नायलाय बिराद जनानै पूरा जना नायगासिनो बाखै पूरा जना नायगासिनो आरो मोजां हाँ सोफा चाहिए कितने में मिलेगा भैया 45,000 हाँ 45,000 कितना 1000 45 बाप रे बाप इतना दाम है तांदूल खागोन आं फैसा होआमांनो फैसा नांगोन फैसा नांगोन माथा खराब हुआ ना कितने में मिलेगा ये भैया ये तो 45,000 का थोड़ा कम हो जाएगा क्या क्या टुकुलु है आयो कितना है ये आपका 600 एक में ही और ये 500 550 आयो हाँ? ये क्या है दिया 배가 무럭무럭 만져 톱스클라노 모상타로 맞아 मेडिसिन अदरक प्याज लहसुन इलायची मोजांथार थुपसिया नहीं ये फट जाएगा शायद अंदर में फटने वाला सामान इसमें रखो सर यहाँ पर ऐसे करें ये देखिए मैम आपका मान सम्मान रखना है अच्छी प्राइस में आप देखिए 500 देगा हम 5 में तो आपको छोटा वाला भी देखिए ये अंदर में ये टूट जाएगा नहीं मैम टूटने वाला नहीं है ये ग्रेनाइट है बहुत हार्ड स्टोन होता है ग्रेनाइट तो हमेशा किचन की स्लैब में भी लगता है क्योंकि वो हार्डली काम होता है ना वो चीज़ है ये आपको क्वालिटी मिल रहा है ये ग्रेनाइट है कितना होने का फिक्स बोलो 1500 है आपको 1250 बताया लेकिन आपको 1100 लगा देगा लास्ट बहुत ज़्यादा बड़ा वाला ये ले लो ना 700 600 में देगा आपको लॉन्ग लास्टिंग है भैया ये लॉन्ग टाइम तक चलेगा आप दोबारा नहीं लेना 이제 풀는 거. सची
나도 아금 시원하네. आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ बर'फोरनिया बिनिल' दं नामा? आंनो माबा इन्दि जोमग्रासो नांगौमोन दङ 뭐가 눈에 나는데. 걔는 제일 길한데. 제일 너가래. 나 자기 집은 와 랑브 마바 칼라 와라. 모바일 그들 그라. आं सानबाय मा इन्दि जिखौनो लानोसै होननानै नैबेखौबो मोजां नुदोंमोन खिन्थु आं बेनि कालारखौ एसे क्रिम कालारखाय बारा मोजां मोनाखै आरो नै इन्दिनियाथ' बेबायदि कालारसो जायोना माने बिराद मोजां नुयोना इदि कालारखौ ओमफ्राय इयो दहाय आं नायनायाव वाइट ड्रायमोन आरो ओमफ्राय नैबे गांसेखौबो नायदोंमोन आङो पिंक कालारनि आगर थानायखौ बेबो मोजाङानोमोन बाट आङो मोनसे दख'ना बिराद मोजां नुदोंमोन बेखौ गाननाबो नायलायलायदोंमोन आङो लावदुमा तामाम पसन्द जादोंमोन इखौ देलाय नोंखौ जोमनायनाय मादि नुनायनो हौवाफोराबो जोमोथ' न' हाबाफोराव मोजां नुदों दे आदाया माहानि आदा क'क्राझाराव दखान होयो नामा ना अ न'आवनो ना इखौ 10,000 बिगासिनो आदाया हरथारा माबा 10,000आवबो हरानो बेसेबां होनदो दामा 15,000 नै माइबा नै आं इखौसो मोजां नुदोंमोन खिन्थु इयो मेसिननिसो ना आगरा बेखायनो माने माबायाखै आरो पसन्द जायाखै ओमफ्राय बे माने डाइरेक्ट दाथारनाय ना बेबो मेसिननियानो होमबाबो आरो ना माने पुरा अरिजिनेल टाइप 200 जाया di 500 बारा बुंसै हा बेखौनो लानोसै दख'नाखौ आदाया खमावनो हरथारा बेखायनो लानानै थेंक इउ दे खिन्थु खम हरैखाय दुखु मोनबाय नै बे मादैयाबो होयो ना इयाव ओइनो ना नोंना औ होयो दख'नाबो दङ नै फैनो हागोन गुवाहाटीयाव जाय दङ बरिया कालेक्सन ओइयो मा इबो दख'ना नामा ओइ मिसिंनि बायदिया ओइयो गोजा कालार इफोरो नङा इ गाहायनिया अ जोमग्रासो अ ओइ गोजौनियासो न नै सेरजा खाम सिफुं जथा सब मोनजोबगोन आरो इयावहा
रब आखाइदो बानायजोबनाय आरो बे आदैया नेक्स्ट भिडिअआवहाय आं मोजाङै दिन्थिगोन ओमफ्राय नै बिथिंबो दंसैमोन बिराद माबा माबि नोंथांमोना फैनानै खेबसे थांफैदो एक्सप'आवहाय बरिया बरिया बुस्थुफोर दङ पसन्द जायोबा बायदो ना मा होनो आंथ' मोनसे जायगायाव थांबा बायालासिनो थाखाया माने पसन्द जाबाथाय बायनो लुगैखायो ओमफ्राय नै आं बेयावहाय संख्रि दोनग्राखौ बिराद साइज नुदोंमोन लादु लादुनो ओमफ्राय गोसोम कालारखौसो पसन्द जादोंमोन आङो बैथिं खनाथिं थानायखौ र' आं नोंथांमोननो दिन्थिनो दे ओमफ्राय नै फुलनि टाबफोरबो दङ कापफोराबो बिराद खम खमावनो बिराद मोजां आरो जोंथ' कापफोरखौ एसेबां इउज खालामखाया न' सानसे साननै जेनेबा मास मोनसे मास मोननैनि भितरावनो सोलायखायो इमान गोबाव लोंजाखाया ओमफ्राय बिराद मोजांमोन आरो क्वालिटिफोराबो मोजाङानो नैबे ब्लेक कालारखौ लानोसै आङो नैबेखौ मोजांथार नुदों नोंथांमोना माबोरै नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे ओमफ्राय नायलाय नै बियो सेम्पु टेम्पु दोनजाग्रा आरो बडि लसनफोर जि किउटथार बुस्थुआ आंना अलरेडि बडि लसननि जिथु थेमाना बे आंना किउटखा ओमफ्राय नै मोनसे माबा नायदोंमोन फैसा दोनग्रा सोरबाफोर जुदि माहाजोन मालदार जानो लुगैयोबा दानिफ्रायनो फैसा जमायना दोनखा हले फैसाखौ मानसिनो नांगौ जाखायो देसुन नाङा होमबा बेमार आजार जाबाबो नांगौ जिबाबो नांगौ बेखायनो जमायना दोननांगौ खिन्थु आं नोंथांमोनखौसो बुंदों आंथ' फैसा जमायनो रोंथारा पुरा लाब लाब साब्लाबखा ओमफ्राय हायद्राबादि बिरियानि जानो फैबाय नै आंनि आइसे दो नोंनि ब्लु कालारनि जेकेटदो मिलायदो ओमफ्राय आंनि पेन्टजों आंनि ब्लेक कालारनि जिन्स पेन्टदो नानिनि हाइनेकआ मिलायदो दायो जोङो हायद्राबादि बिरियानि जानो थाखाय रेडि जानानै दङ जाय जाय बिथांमोना आंनि बायदि बिरियानि लाभार स्पेसियली हायद्राबादि बिरियानि लाभार बिथांमोनखौ आङो खावलायो जे बे एक्सप'आव फैयोब्ला बे एक्सप' खाथियावनो आंथ' दखानखौ देखायखाबाय बे खाथियावनो बेयावहा दखान दङ ना बेयाव जाबानो जाबाय एक्सप' सिङाव ओरैबायसा गोथाव आं गोथाव मोनदों आरो खेबसे जानानै आंनि गोथाव माबायसा ओमफ्राय जानायखौ बारा देखायबाय थायासै मानसिफ्रा लुगैयो होननानै कमेन्टसफोराव हरो नालाय आब' दिन्थिनाङा जों हस्टेलावसो थायो मायो बिदि होननानै बेखायनो आं अननो ओंखारना देखायासै ओमफ्राय नै लिपस्टिकफोरबो फानो आरो जायफोर बायसा आंनि बायसा जोहोलि देलायनो मोजां मोनोबा बिथांमोना बेयावहा लिपस्टिकफोरखौबो बायनो मोनगोन ओमफ्राय डिफरेन्ट टाइप्सनि पापर मोनगोन आचार मोनगोन बिराद गोथाव गोथाव आंथ' ताम्माम गोखै जानो हाखायो बेखायनो जलफायखौनो आधा केजि बायनानै लाबोखाबाय ओमफ्राय टेस्ट खालामनायनिनो र' बायो मैं खाऊंगी जलफाई का हाँ टेस्ट करूंगी उधर तो नमकीन ये क्या है आचार भंडार बोले दाननाङानो लाखा आंखौ ला क्या है जलफाई का आंथ' गोखै बुस्थु मोजां मोनबाय itu kode itu deo कितना है Cima nih Gemba? Dia, deh, 400 gram. नैबे जाबाय केरेलानि ओमफ्राय बियो जाबाय बैग्रिनि जानाय नायनो द' केरेलानि आसार दिनसो फार्स्ट टाइम जाफेरनायगोन आं गोखा केरेला गोथांसु अ आसारा बैग्रिखौ जानानै आं गोखा